अफिसाव गोबां खामानि थायोलै बिमा डाबल खामानि मेनटेन खालामनो हाया दा फिसालाखौ स्कुलाव दोनलांगौ मानि गोबां खामानि थालांगोन हा मालानिफ्रायथो दोनलांबाय थानो मोनखो दिनै आंहा सेल्फ हेल्प ग्रुपनि मिटिं दङ बेखायसो नोंखौ थिनदों आङो हनै फनानोबा फैगासिनो दङ दिनै खनसेखौ दोनना फैथारदो दाहाय लायसिगोन आङो आइ आं साइकेल फिसा बायना होदों आं हारसिं थांनो हासिगोन नाङा बाबा नों एसे देरबावनांगौ गारि मटर होंगो दोंगो जायो देनां हारसिं थांनो हागोन दे नोंहा दाबो गस्लाया गानला नों हौवानि समनि बेसेनखौ मिथिमारालै आंनि जायगायाव थानानै खामानि मावब्लासो नों मिथिगौमोन समाथ' बेसेन गोसाखाना बिनि गेजेरावबो सम दिहुननांगोन गथ'नि थाखाय दिनैल' दोनहैथारदो दे थिनथारला आं दिनैनिफ्राय आं मिथिङाव थांसै दे बाबा दा बाबाजों थांफादो आं थाङालै थाङाबा जायो नामाब्रा बिदिबालाय शुटिंखौ मालानिफ्राय स्टार्ट खालामनांगौ जाखो जोंलाय है बालायलांबाय आं रावबो फैनो नागिरथारा माथो करेजमा एक्ट्रेस लिंबाय बिबो मालाय बे मासाव सोलाबथारानो होद केला फैसा खांनानै लिना एक्ट्रेसखौनो लाबोसिगोनलै मजा बिदिनो खालामनांसिगोन लिना एक्ट्रेसआ फैबाथ' जोंहा बै आदा सुजितआथ' फैखाथारगोन थौदो बेखौथ' खनसे लेंहैबावनोसै लिंगामा माथो थौदो जाखांलायबाय नामा नोंनिया बारदाव बासिया अखाफोर गोरलै नांदेरनाय ओइ फासलै फैयो ओइ फास थौदो जेबो साननांला दिंटारं नायना होगोन दोलाय नाबार बाहा थौ ओइ र' बेबायदिनो थाङा एबारो ससमा गानना थांनांगोन थौदो बिदिब्ला थांदो दे सना बाय मम्मी बाय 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 पापा बाय बाय बेटा आच्छा नों दुफांनि बिसि नङामोन होनलाय औ आंनो नंमारगौसो माने दुफाङा आंनि क्लासमेटमोन बियो रांनि आंखालावनो कलेज गाहैनो मोननाय जायाखैमोनथ' बेखायनो बारा लोगो मोनलायनाय जाया आंहाथ' दा साख्रिबो जाबावलायबायसो आदाया थाथ'दो आं थांनोसै अ र' फंसे बाथ्रासो सोंनो बावगारदों आं दासान्दि दुफाङा मा मावगासिनो दङ बियो गोजानावसो खामानि मावनो थांबाय बेसेरा सिगां स्कुलाव जमा फरायनाय समावबो नट्स ग्रामार बायनो आंसो रां हरबाय थायोमोन बिदिब्ला थाथ'दो आदाया दे थां मासे गावदांदां हिनजाव मोनखोलै साला सुवा दालाय आंहा साख्रि मावलायनायानो माथो बोरैबासो खनसे नुनायावनो नोंखौ नुनानैनो आं जाबाय दिनै बोदोर नोंनि हायना महराव गोमोहाबबाय आङो नोंनाव मादि मुहिनि दङथाय हरखाब माबा सोलायनो हमदों आंना मा सानला बायोलै आंलाय रियेल बायदिसो मोनलायलांदोंमोन आं माथो लुजेनहांबायानोलै आसोला आंनि गोसोनि नै माथो अमा राजामोनसो औ आदा सियाराबो न' सायावसो थाजोब्बाय र' जायोलै आदा जिरायनो रोङोबा खामफ्लायानो हा नोंनिया बुंनाया जादों नालै मालायफ्रा हायानो खामफ्लायसो बुङो नोंनियालाय मा खामफ्लायानो हा जाखो
जायसो जिरायना दं बिसो मिथियो मजा हा माथो खौरां लानानै फैदोंमोन फंबायमोना आदा जेरै मानसिफ्रा सोरनिबा न'खराव मोनसे खामानिनि थाखाय थाङो बिदिनो बैसानि न'खरा ओरैनोबाबो साहा फुदुंना होखायो थिग बिदिनो मजा गां हाबना थानायनि जादा गाव लोंनो लुगैनासो बुंथारबायलै बियो सुवा दा साला बिहामजो मा गैया होनदोंमोनलाय संख्रि हालदै गैया आयै नै बे 20 रांदोनो लाना फैदो आं खामानियाव थांनोसै दिनै ओंखाम लांफाला ना माया दिनै खामानिया दसेल' जायोनो मास मोनसेनि मोननो गोनां रांखौ होयोनो हा आबैयालाय बहाथो थांलायखो दिनै रबिबारखाय लोगोफोरजों बेरायहैलायबाय बियो दे दा दखानाव थांना फैना लिंना लायथां दे आं थांनोसै जागोन दे आयै आच्छा बेखौथ' बुजिबाय र' आं नाथाय आंखौ लोगो हमफैनाय जाहोनखौ बुंदो माबालै आदा बे बाराव जों लिन्डा टिकेटखौ लाबोनो थाखाय रायलायखाबाय दा नोंखौसो एक्टर नांथारगौ आदा सरि आंना इन्टारेस्टआनो अयथासार उदार थांफ्लाङोलै आच्छा बिदिब्ला फंबायमोना लिना एक्ट्रेसखौ रायलायमारबाय होनबा औ आदा आरो नोंखौ दंना मिथियाखै लिनाया फैनो आथुरथार दा आदायासो माला सोलाबो नंगौ नामा र' आं बिदिब्ला बायजोनि केलेन्डाराव नायना फैनि माला सोलाबो दा खिन्थागोन र' लगाव इबार जाथारसिगोन बरिया गेला बरिया आरो खोनासं दा थांनानै लिना एक्ट्रेसजों रायलायहरनोसै फनाव हामाथो जागोन बिदिनो जासिगोन जाखाबाय गेला बायजोनि बरिया हेल' लिना औ आदा सन्जेब नामा औ नंगौ नोंखौ सानैसो सेंग्राफ्रा सर्ट भिडिअ बानायनो रायज्लायदों नामा रायलायाखैथ' रायज्लायाखै सोर सेंग्राफोरमोन बिसोरलाय बै अमा राजामोना आं बिसोरखौ सिनायाथ' सिनाया माबाफोर जादों नामा जायाखै जेबो जानायालाय दे बिदिबालाय साला आंखौ थगायनो फैदों नोंसोरो र' नोंसोरखौ जागोनलै सना माखौ टेनसन लादों दाहाय आं 399 नि रिसार्ज सोना हरगोन सकियाव माने नोंखौ आं भैरबकुन्दआवसो बेरायनो लांखासिगोन हैद नाङा बेयाव सोनो खोन्थाबा बिखुनजोनो खोन्थाथारना आदा संख्रि सेरसे आरो हालदै हरलाय दखानाव आंनो कास्टमार फैदों मा नांगौ होनदोंमोन संख्रि सेरसे आरो हालदै न अनजालि नोंनि फिसाय दफाङाबो बाखि दंमोन गोबावानो जाबाय एसे थाब होबा मोजां जागौमोन आंहाबो दखानाव माल सोबाय थानांगौ जायोना जागोन दे आदा आइया दिनै खामानि मावनायनि रां मोनोनो बेखौ मोनब्लाथाय होफैसिगोन आङो बिखुनजोआसो फैसा खामायना जाहोगासिनो दं नामालै अनजालि लाजिलाय लांबाय लां खोनाना बिखुनजोनि मोननो गोनां रांखौसो आसा खालामबाय थायो नामा जारलासोलै अलै गावआथ' जेबो खामानि मावनो रोंखाया बिखुनजोनि सायावसो उदां उदां जाबाय थायो हामालै जिंखाबाय बिदि बुंनो न'खरालाय सासेबो खामानि मावना रां दिहुनखानांगोन ना बिहा गथ'खौ फरायसालियाव दोनलांनांगौ बहाथो सानै हाजिरा मावनानो गथ' थानायावलाय दे अनजालि रांखौ मोनबा होफैबानो जाबाय होफैगोन दे आदा बिसिरिया दुखु मोनलांबाय बे बिदि बुंद्रायनो हाना मानसिखौ है सम सम एदाबनांगौलै ओइ थांसैलाय दे ओइ लिरना दोन आंखौबो 90 थाखा आथिना जाबायलै चक्लेट गरसे जानायजों ओइ सामब्रामा गावनावसो बाखि मालायखौ बुंब्ला बुंब्लि जालांबाय बे मोनलाया साला ओइ आसोल बाखिल' जायोना बियो सामब्राम नोंनालाय होद आंनियाबो बाखिसो मा जोलै मोनसे मानसि गोजालै बिलाय
आदा नायखांबाय केलेन्डारा औ नायखांबाय बरिया थाबैनो बुंदोलै आदा माला सोलाबगोन सोलाबनायाथ' लिना फैनायनि खोथा सोलाबसिगोन दे है मजा मिशन सक्सेस ओइ केला लिना एक्ट्रेसनि फन नाम्बार नागिरनानै लिनाजों रायलायहरनोसै हे केला नोंना मा होनो जाखोलै बे ए अमा राजा लिना एक्ट्रेसनि फन नाम्बार नागिरना रायज्लायनो माने आदा जाखागोन आरो बै लिना एक्ट्रेसआ जाखागोन मेदलाफोर नोंसोर बिथिं गसंहैथां दानियासो जालायसिगोनलै केला बुजिखाबायलै आदा बुजिखाबाय मा खालामगोनलै बेबा फिल्म खालामफैदों लिना एक्ट्रेसखौ लाबो दोरग्रोनायासो आंबो नामाब्रा सेले जायाबानो जाबायलै